खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2025 मायथाइ एबा 9 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मावनायफोराव गोख्रैथि आरो थिरांथा मोन्नैखौबो नुगोन। गोनांथार थिरांथाफोर लानायाव नोंथांनि गावखौ फोथायनाया बांगोन आरो नोंथाङा नोंथांनि थांखिनि फारसे थार आगान लागोन। खामानिनि जायगायाव बादायलायनाय जागोन, नाथाय नोंथांनि मावखान्थिया नोंथांखौ सिगांथिं लांगोन। राङारि आयदाफोराव दिदोमथि थागोन। सावस्रिनि थाखाय समानथि आदार आरो सम बायदि जिरायनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै सहायनाय आरो प्रेक्टिकेलआ नोंथांनो जाफुंसार लाबोगोन। नोंथाङा फालांगियाव बाहागोआरिफोरजों मोजां गोरोबलायनाय थागोन आरो गोदान खाबुफोर फैनो हागौ। नखराव मोनसे गोजाम आयदायाव गोरोबलायनायनि जाथावना दं। राङारि थासारिया गोजोनथाव जागोन। नोंथाङा एसे मेंनाय मोननो हागौ, नाथाय नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सुंज्लायनायनि रोंग'थि आरो बिजिरनायनि गोहोआ थिखिनियाव थागोन। नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव नोंथांनि सुबुरुनफोरखौ बाख्नायनाय जागोन। मोनसे गोनांथार जथुमाव नोंथांनि गोहोमा गोथौ जागोन। राङारि आयदाफोराव सोलोजों खर्सा खालाम। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय स्क्रिननि समखौ बाङाइ खालामनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। कर्क राशि। दिनै नखरारि बिबानफोरा बांनो हागौ। खामानि मावथायाव बिबानफोरनि बजायाबो बांगोन, नाथाय नोंथाङा बेखौ गोरलैयै सामलायगोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जानाया गोनां। रां थिसननायनि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। सावस्रिनि थाखाय साना सरासनस्रा जागोन, नाथाय नोंथाङा थोजासे उन्दुनायखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्तानि गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय आरो सामलायनाय रोंग'थिखौ आनजाद नायगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव हानजाखौ जथायनायाव जाफुंसारगोन। मोनसे गोदान बिथांखि जागायजेननायनि थाखाय साना साबजाथाव। राङारि आयदाफोराव दावगानायनि नेरसोनफोर दं। नेमबादियै ब्याम खालामनाया सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै बिजिरनाय गोहो आरो गुदि खिथायाव गोसो होनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। रां दोनथुमनाय आरो राङारि आयदाफोराव रां थिसननायनि गेजेराव मोनसे समानथाय थागोन। नखरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनायानो नोंनि गाहाय मोन्थोर जागोन। फालांगियारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो गोदान रादायफोर मोन्नायनि खाबु दं। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। राङारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिगोन। सावस्रिया साबसिन जागोन, नाथाय गावनि रुटिनआव आब्रुथिखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै थिरांथा लानाय आरो गावखौ फोथायनायजों नोंथाङा गोब्राब थासारिफोरखौ बारग'नो हागोन। राङारि आयदाफोराव थासारिया मोजां थागोन। नखरारि सोमोन्दोआव गोरोबलायनाया बांगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मस्ला-मस्लि गोनां आदारनिफ्राय गोजानाव था।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोजा गाब। धनु राशि, दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन आरो नोंथाङा गोदान खाबुफोरजों मोगा-मोगि जानांगोन। खामानि मावथायाव नोंथांनि दिन्थिफुंनाया जोबोद मोजां जागोन। राङारि आयदाफोराव जौगानो हागौ। दावबायनायनि खाबुफोर दं जाय मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय थोजासे हाइड्रेटेड थानायखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों केसर गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नायनायनि सम। राङारि आयदाफोराव मुलाम्फा जागोन आरो गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं जानो हागौ। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय समाव जानायखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सोरजिलु आरो गुबै सानस्रिफोरखौ बाख्नायनाय जागोन। खामानिनि जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिगोन आरो हानजायारि हाबा मावनाया मोजां फिथाय होगोन। राङारि आयदाफोराव दिदोमथि थागोन। ध्यान आरो य'गाया सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। मीन राशि, दिनै सेन्सिटिभिटि आरो इन्टुइशनआ नोंथांनि सोमोन्दोखौ गोथौ खालामगोन। खामानि मावथायाव नोंथांनि बिहोमाखौ बाख्नायनाय जागोन। राङारि आयदाफोराव दिदोमथि थागोन। सावस्रिनि थाखाय गावखौ जोथोन लानाया गोनांथार, गुबैयै थोजासे जिरायनाय मोननाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथोनि गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।